दायो नोंथांमोनहा सिनायदोंना लोगोसे दं प्रितिजों बाजै बिहामजो रानियावहाय पार्ट खालामनाय खै बोसोर जाखो बाजैया मुभि खालामैया मुभि खालामैया I think 6-7 years 6-7 years yeah ओमफ्राय नोंनि गिबि मुभि मोन नामा बिहामजो रानियानो ओहो बिनि सिगां मोजां मोननाया नंखाय नङा बे मोनसे फार्स्ट ओमफ्राय लास्ट आंबो बावबाय माने बावबाय आरो गासै माबाथा दं आरो 16 एलबाम ओमफ्राय फिल्म मुभि आच्छा ओमफ्राय बाजैया बोरैहाय इन्सपायार जाग्रोआमोन मुभियाव फैनो माने आंथ' जास्ट कलेजाव जास्ट डान्सल' खालामोमोन बबे जायगानिमोनथाय बङाइगाव बङाइगाव ना बङाइगाव कलेजाव हाबोमोन आङो ओमफ्राय माने स्टेज प्रग्राम खालामोमोन आरो आङो ओमफ्राय बिनिफ्राय उनाव मारै मिन्थिगो जोंना बिहाव माने गोमबोर एक्टरा माबानानै मोगथाङावबो बिहावखा ना मोगथाङाव बिहाव जाहैबाय ओमफ्राय माने मोगथाङाव बिहाव ओमफ्राय बिसोरो नागिरनानै लायबाय आंखौ ओमफ्राय होनबाय बिसोरो अडिसन दङ ओरैबायदि मुभिनि थाखाय नोंसोर साथाम साब्रैसो ओमफ्राय उनाव आं सेलेक्ट जाहैबाय लाकिलि सेलेक्ट जाहैबाय ओमफ्राय उनाव बिदिनो रल खालामलांबाय बिहावानो मोनब्रै मोनबासो दं खोमा बिहावजोंनो माने फिसाजो जानाय दावहा मोनसे फिल्म मुभि फिसाजो जानाय ओमफ्राय बिदिनो बिहामजो रानियाथ' बिहामजोखा ओरैनो बिहामजो जाहैखाबाय आरो अलरेडि दा माने रियेलावबो बिहामजोआनो जाहैबाय आरो रियेलावबो बिहामजो मोजां लाखना मोजां मुभियावहाय बिहामजो रियेलिटियावबो बिहामजो ना माने मानगोनां गोमबोर सार बा बिहावखौ आलायारनाव नायनानै माबायदि मोनखो सोंदो आच्छा आब'आ माने दिनैहाय बिहावनि माने फार्स्ट नेशनेल अवार्डेड मोनसे मुभिखौहाय नुनानैहाय बोरै मोनखो माने मोजाङानो माने सिगांनि जेरै माने जों नुफेराखैमोन आरो माने जास्ट खोनायोल'मोन आरो माने ओरैबायदि मुभि आलायारन ओमफ्राय जों बे समाव जोनोमानो जायाखैमोन खोमा बिदि जाहैबाय आरो जोंथ' जोनोमानो जायाखै आरो बिखुनजानो जोंना बिमायानोथ' नुखायाखैनो मुभिखौनो आच्छा दा ओमफ्राय दिनै नुनानै मोजां मोनबाय एक्ट्रेसानो नुबावाखै होननानै बुंदोंना दहाय 37 years जालायलायबाय बिसोरो माने मुभिखौ दासो फार्स्ट माने नुफिननाय बादि माने गोदान जेनेरेसन माने होफिननाय जाहैबाय आरो ना मुभिखौ माने दा नुफिननाय जाहैबाय मोजां मोनबाय माने एक्टिंफ्राथ' मोजाङै जाखादों पारफेक्टखा ओंखायनोथ' नेशनेल एवार्ड मोनलायलायदों नेशनेल एवार्ड मोनलायदों नायनानैहाय माने रावबो बेखौ बाथिनो हानाय नङा मुभिया ओल्ड जमानानिब्लाबो ओरैबादि माने एट्राक्टिभ मुभि माने गोसोखौहाय गोजोन होयोना जोंनि बर' हारिनि आचार संस्कृति माने जों गाथेनखौबो नुनो मोनो बेयावहाय माने बिरादनो मोजां माने आंनि खगाव आरो भाषा गैले जास्ट गोगोम मोजां गोजोननाय थाबाय बाजै आरो प्रिति थेंक इउ बाय जोब्बाय मुभिया बेस्ट एभार माबायदि मोनखो नायनानै ओंखायनो नेशनेल एवार्ड मोनदों थ' हाउसफुलमोन गासैयावबो नै नोंथांमोनहाबो नायनो रेडि जादो लस जानाय नङा टिकेट दाननानै नायोब्लाबो गोबां मानसि गोदा मुभिनि मेन बिलियन आदा जन खारजि बिफानि मुभिखौ माबायदि मोनदों सोंनि आं आदा यस बिथां सार बा नोंथांनि बिफानि मुभिखौ नायनानै बोरै मोनखो इट वाज रियली अमेजिं मुभि ओरैबायदि बरिया स' एक्चुअलि स्टिल दासिमबो दिनैसिमबो बेबायदि भेरि नेचारेल ओरैबायदि बरिया ओरैबायदि नेचारेल एक्टिं स' नोंसोर बहुत मोजां मोनगोन 17निफ्राय फैगासिनो जोंना टुरिंआव जोंना पाब्लिकफ्रा नुसिगोन स' वाइट इट वाज रियली अमेजिं मुभि थेंक इउ सो माच आलायारन टीम एक्टर आच्छा दा माबायाव दं सेक्रेटारि आच्छा सेक्रेटारियाव जन सेक्रेटारि अनुप कुमार ब्रह्म आच्छा गोबां इन्टारभिउ लादों नोंथांमोना खौरां बिजों निउसावबो मोनगोन ओमफ्राय सिनेमा होनोब्ला जों सिनेमानि सोमोन्दै जों जेबोआनो मिथिया माने गिबिसिन सिनेमा आरो बाहाय माने गाजेननो मोननानै आंथ' बहुत माने गोजोननाय मोन्दों खिन्थु फारसे गिनायबो फैदों माने एक्टिंखौ बोरै खालामनांगौ मानांगौ बे एक्सपिरियेन्सआ जोंनाव गैयामोन ओरैनो फिसा जेनेबा
हाई स्कुल कलेजफ्राव एसे एनै माबा खालामोमोन होमब्लाबो जों माने बे केमेरानि माबायाव एक्सनाव माने रल खालामनाय लोगो लोगोनो जोंनि माने माबाया एसेब्लाबो माने गोनो गोथो जायो आरो होमब्लाबो जोङो माने बिथां जों दा बड'सानि जितु डिरेक्सन बे डिरेक्सन हिसाबै जोङो जेसेबां हागौ जोङो बेखौ जोङो माने सुफुंनो नाजादों आरो बियो हयथ' साक्सेसआ मा जादों बे रायजो राजानि सायावसो जाबाय बे आरोखि स्कपखौ माबोरै मोननो हादोंमोन सार नोंथाङा बेखौ बे स्कपखौ आङो मोननाया जाहैबाय माने बै समाव माने मोनसे रादाब खौरां बिलाइ होननाय दङमोन बर'नि आरोखि रादाब खौरां बिलाइ होननाय दंमोन बे रादाब खौरां बिलाइयाव बे बड'सा फिल्म ससाइटिया मोनसे एडभार्टाइजमेन्ट होदों एक्टर आरो एक्ट्रेस नांगौ होननाय आरो बिनि सिगांथ' माने बै उन्दैनि माखासे शुटिंआ थांखाबायमोन ओमफ्राय दा बे देरनाय समनि एक्टर आरो एक्ट्रेस बिनि माने माबाखौ फट'खौ फुल आरो हाफ बेखौ बिनाय जादों बे हिसाबैनो माने आंबो हरफानाय जादों बा हरदों एप्लाइ खालामदों आरो एप्लाइ खालामनायनि उनावहाय बिथांमोना हयथ' सेलेक्सन खालामबाय आंखौ माने 7 days आफ्टार 7 days बिथांमोना आंनि न'आव प्रडिउसारफ्रा 7-8 जन फैबाय आरो सार खैस'जनसोनि गेजेराव सेलेक्ट जादों ओमफ्राय बेखौथ' आंथ' फट'खौ नुनायावथ' बहुद हाजार नुदों आरोखि आं माने बहुद माने फट' आरो बयबो हरदों बिथांमोनाबो माने गाव गावनि एसे महरखौ एसे माबा खालामदों हरदों आरो आं नुनाय माने गोबां माने फट' दंमोन आरोखि बैसोआ बेसेसो जाखोमोन सार बे समावथ' आङो 24 ना बेसेबांबामोन आङो 25आव आङो माबा जाफैबाय हाबा जाफैबाय 89आव बे आरो बे समाव सेंग्रा माने एकदम जवानथारमोन आरो दिनै गोबां गोजोननाय मोनदोंना सार गोजोननायथ' बिराद गोजोननाय आरो बेखौ माने बुंस'नो हाया आरो माने बिराद गोजोननाय मोनदों थेंक इउ अके सारनिफ्राय बिबुंथि लाखांबाय आलायारन मुभिनि मेन एक्ट्रेस मेडामा गावनि मुभिखौ नायनानै माबायदि मोनखो सावथुनखौ बिराद मोजां मोनदों आं दिनैसो नुनानै आं दहाय एसे खोनाज्रिदबायल' खै बोसोरनि उनाव नायदों होन्दोंमोनलाय नोङो 37 years नोंबो नुफेरखायाखैमोन नुफेरखायाखै गोजोनबाय मेडाम ओमफ्राय मेडामा नै दाबो दंबावो मानगोनां जोंदाव बड'सा सारनि अनजालि बिसि मेडाम मुभिखौ दासिमबो खायफा सोंबावदों मोननोब्ला सोरखौ कन्टेक्ट खालामनांगोन मोननोबा आंखौबो कन्टेक्ट खालामनो हागोन औ ओमफ्राय जोंहा सासे दङ जायनो जों दायथ' होदों लुइस बसुमतारी आदसा बेनियाव कन्टेक्ट खालामनांगौ आरो आंनियाव कन्टेक्ट खालामबाबो आं बिनो कन्टेक्टखौ लगायनानै होगोन आरो नोंथांमोना आं कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होनाय जाबाय थेंक इउ मेडाम थेंक इउ सेसन कमप्लिट लायारन ओरैबो एन्ट्रि गेट